खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। 44थि आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव बिजित बसुमतारिया मेडेल देरहानो हादों। चिरां जिल्ला आमटेकानि सिङाव थानाय गोमोबिल गामिनि जयजित बसुमतारिनि फिसाज्ला बिजित बसुमतारिया मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्ला गेलेमु गौथुमनि नाजानायाव 7 हौवा हिन्जावसा बक्सिं गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव बिजित बसुमतारिया ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि 18निफ्राय 20 आगस्तसिम सोलिबाय थानाय जिल्ला थाखोनि बक्सिं चेम्पियनशिपआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानायखौ बिजित बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ अदालगुरियाव हाबा जाखानाय आइजो खारदों। अदालगुरि जिल्ला मासबाद बाहादुर आदर्श मैमुगुरि गामिनि अनजालि दैमारिया गावनि फिसाय राजु दैमारिजों लोगोसे 10 थाखोआव फरायनाय फिसाजोखौ गारनानै गामिनिनो सानै गथ' गोनांखा बिष्णु बसुमतारिजों खारलांदों। बेनिखायनो बिसोरखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 7636849037 आरो गुबुन मोनसेबाव 9365802502 आरो गुबुन मोनसेबाव 7086795201 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ क'क्राझार साइ स्टेडियामाव दिनै दुरान्ड कापनि क्वार्टार फाइनाल मेचखौ बेलासिनि 4 रिंगायाव नर्थ इस्ट इउनाइटेड आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव क्वार्टार फाइनाल मेचखौ गेलेगोन। ब्रैथि खौराङाव दङ कुसुगावनि थाइगिरगुरियाव बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारि। रायजो बिजेपिनि बिथोन बादियै गासैबो मण्डलफोराव जयनिं हाबाफारिया सोलिबोबाय थानाय बादिनो मैयाबो कुसुगाव बिजेपि मण्डलनि बानजायनायाव कुसुगावनि थाइगिरगुरि गामिनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लादों। बे जयनिं हाबाफारियाव सा 500निबो गोबांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव जयनिं जाफैयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए राजिब ब्रह्म, प्रभात बसुमतारि, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि कबिता बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे गोबां बिजेपिनि मावथिफोरा बाहागो लायो। बाथि खौराङाव दङ सांग्रांथियारि खौरां। सरासनस्रा सामब्राम गुफुरनि अनगायैबो आथिखालनि हाथायाव फानदों गोदान मुगानि सामब्राम गुफुर। आथिखालाव सिमेन्टजों बानायनाय नंखाय सामब्राम गुफुर थगायनानै फाननाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया महाराष्ट्रनि अक'लायाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे फालांगिरिफोरा सिमेन्टजों बानायनाय नंखाय सामब्राम गुफुरखौ थगायनानै सुबुंफोरनो फानगासिनो दङ महाराष्ट्रनि अक'लायाव। द'थि खौराङाव दङ कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जुनियर डक्टरखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि। जुनियर डक्टर मौमिता देबनाथनि गोजोन जिउमानि थाखाय केन्डेल लाइटिं हानजा सुरदों। क'क्राझार तितागुरिनि बड'लेण्ड स्टार जुनियर कलेजनि फरायसा आरो टिचिं स्टाफआ आरो बे एखे हाबाफारिखौनो क'क्राझार कमार्स कलेजाव कलकातानि जाथायनि लोब्बायै केन्डेल लाइटिं हाबाफारि मावफुंदों। क'क्राझार कमार्स कलेजनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि ट्रेनी डक्टर मौमिता देबनाथआ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारजादों। बिनिनो गोजोन जिउमानि सोरगोआव गोजोनै जायगा मोनहैनांगौनि मुङाव केन्डेल लाइटिं हाबाफारि मावफुंदों। लोगोसे जिनाहारि खालामग्रा आरो बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांदों। स्निथि खौराङाव दङ एससि एसटिनि संरैखाथिखौ लानानै दिनै भारत बन्द फोसावदों। एससि एसटिनि संरैखाथिखौ लानानै बिजिरसालिनि थांखि फोसावनायनि हेंथायै दिनै 21 आगस्तआव भारत बन्द फोसावदों। आर्कन बाचाव संघर्ष समितिआ बिजिरसालिनि थांखि फोसावनायखौ हेंथा होनानै बन्द फोसावदों। दाइनथि खौराङाव दङ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लखिमपुर जिल्लानिफ्राय अनजालु बसुमतारिनि प्रडिउस खालामनायाव आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सानबोलावरि सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। ट्रेजेडि, कमेडि, एक्शन आरो रमान्टिकजों आबुं महर मोननाय सानबोलावरि सावथुना नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दङ। गोजोन बर'नि स्ट'री स्क्रिप्ट आरो गाहायै सोरां आरो फुजानि गाहायै फाव खालामनायजों लोगोसे दांखोलोदो, प्रदीप, जुनमणि, दैमु आरो गोबां महरगिरिफोरनि फाव खालामनायाव ओंखारनो गोनां सानबोलावरि सावथुना आबुं महर मोननायनि उनाव मैया सानबोलावरि सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 28 आगस्तखालि रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ होसिगोन। बबेबा ओनसोल एबा थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादनो सानबोलावरि सावथुनखौ गोनांथि जादोंब्ला थाबैनो 8753934314 आरो गुबुन मोनसेबाव 9395083231 मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन।
गुथि खौराङाव दङ क'क्राझार दिमोलगावआव थानाय प्लेनेटरियामखौ नायगिरिफोरनि थाखाय बेखेवना होबाय क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि सिएसडि सुप्रिया ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। जिथि खौराङाव दङ चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्तिपुर सिमला बागान गामिनि साल बिफां बागानाव बेंगल स्ल' लरिस एबा लाजिगुसु मोख्रा मोनदों। थांनाय 19 आगस्तखालि मोनाबिलि समाव सिमला बागान गामिनि थागिबिफोरा हमनो मोनो आरो उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरना गथायना हरो। दायो 15 आगस्तखालि गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव हगारफिनगोन होनना मोनथिहोयो। 17थि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ टंला उइकलि बाजाराव दावबायहैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला नोगोरनि उइकलि बाजाराव नायगिदिंहैदों। मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गोबाव बोसोर सिगांनिफ्राय गाज्रि हाब्रु आरो लेथ्रा जानानै थानाय बाजारखौ साखोन सिखोन खालामनायनि थांखि लादों बिटिआर सरकारा। कालिंदुवार बियाबाव दोलोआरि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे टंला नोगोरनि उइकलि बाजारनि थासारिखौ नायदिंना साबना हामना बानायनायनि खोथा होदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। 18थि खौराङाव दङ गुवाहाटियाव नंखाय नटजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हादों। आसाम पुलिसनि एसटिएफआ समबारनि मोनाबिलि समाव गुवाहाटिनि खानापारा ओनसोलाव 8.3 लाख रांखौ जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सुलुंनिफ्राय स्रोद रादाब मोननायखौ बिथा खालामनानै सं दाननानै गुवाहाटिनि खानापारा ओनसोलाव 8.3 लाख नंखाय रांखौ जब्द खालामनो हादों। नंखाय नटफोरनि अनगायैबो एसटिएफआ 1.29 लाख नोगोद रांखौ बोखांनो हादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे आइजोजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन। हमजानाय दायनिगिरिफोरखौ साहिल आली आरो अजय बिश्वकर्मा होनना मिथिनो मोननाय जादों, नाथाय गुबुन सासे सुबुंनि मुंखौ मिथिनो मोननाय जायाखै। रादाब मोननाय बादिब्ला 3बो बे रांखौ दैथायहरनो थाखाय गावसोरनि गावारि कार्डखौ बाहायदोंमोन, जायखौ पुलिसआ जब्द खालामो आरो बिसोरनि मबाइल फनखौबो जब्द खालामनो हादों। बे जाथायनि सायाव दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों।